हरबाय दा जोङो थाखियारि जाफानो थाखाय गुरै खावलायबाय दिनैनि बे 30 जुलाइ जे सानखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिनाय जायो जे साना जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि खुंखा सरगियारि बिथां दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां दिनै उदखारिनि हेंथायै हिंसानि मोनसे हाबाफारि जे हाबाफारिनि गाहाय माने दुलाराय फरायसा आफाद long live दुलाराय फरायसा आफाद long live जोहोलाव सोमब्ला बसुमतारी long live जोहोलाव सोमब्ला बसुमतारी long live उदखारिनि हेंथायै गसंथा उदखारिनि हेंथायै गसंथा उदखारिनि हेंथायै गसंथा गोजोननि थाखाय बयबो हाबा माव बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय बिर होजेनगिरि बिथांमोनखौ बिरहोजेननो थाखाय आं गुरै खावलायबाय जोंनो नांगौ गोजोन आमागलागे हान्थि जोंनो नांगौ खौसेथि we want unity गोजोननाय थाबाय बे समाव para parlantung apa bongosai songsara gojoen sudep para parlantung apa bongosai bongo sudep para parlantung apa parlantung apa जिगुजौ 1996 मायथाइनिफ्रायनो बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बै समनि जि थासारिमोन बे थासारिखौ सोलायनांगौआ जोबोद गोनांमोन मानोना हारिनि गेजेरावनो दाङाबाजि जानानै गोबां खहा जादों आरो बियो दिनै एबसुनि नाजानायाव लासै लासैनो थासारिया सोलायबाय दिनै मोजां थासारियाव फैबाय बे गोथार सानाव आङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मान बावनायखौ आङो बे समाव जासिहरो जोङो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिया इयुन जाहाथे फैफिना आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो जे कुनु मोनसे थासारियाव बिथांमोना थाद'आखै जे हारियाव गोजोन थासारि लाबोनांगौनि थाखाय हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोनांगौनि थाखाय आरो गाज्रि थासारिफोरखौ अराय समनि थाखाय फोजोबस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा अरायबो खामानि मावबोदों दासिमबो मावगासिनो दङ आरो बेबायदि नाजानायजोंनो हारियाव गोजोन खौसेथिया अराय फैगोन आरो फैबाय थानाय समाव मोनसे जौगासार माहारि दानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों जों खोनानो मोनदों जे बाथाखौ नैबे फैसा दाबिनायनि मुङाव बा बिदिनो हमनायखौ जों मिथिदों आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा आङो बे बङाइगावआव जिहेतु एसपि फोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन आरो मैया जिहेतु जोबनानै थांबाय दिनै आंबो मिथिनो नाजागोन जे बाथाखौ मानि थाखाय हमदों थै दाननाय होनायबो जेरै दिनै खालामनाय जादों नोंथाङाबो थै दान होबाय बे समाव बै समनि थासारिया जिहेतु जिउ फोजोबनाय थै बोहैनाय बेबायदि थासारिमोन दा बेखौनो दिनै जे जोंनि साननाय हनायफ्रा सोलायदों जोङो निदि गोनां मानसिफोरखौ एबा बेरामिफोरखौ एबा जायनो गोनां बेखौ जों मदद खालामनो हायो बेबायदि मोनसे सिम्बलाइज खालामना सिम्बलिक एबसुआ प्रग्राम लादों आरो बेनिखायनो ब्लाड डनेट खालामदों ब्लाड डनेटखौ जेसेबां खालामनो हायो मानसिनि देहाया मोजां जायो आरो सोरखौबा मदद खालामनो हायो ओंखायनो बयबो हानायमानि ब्लाड डनेट खालामनांगौ एभ्रि 3 मास मोनथामनि उन सासे मोजां देहानि मानसिया ब्लाड डनेट खालामनो हायो आरो नोंथांनि ब्लाडआ जायनिखि जाया ब्लाडआ बियो सोरनियावबा थांनानै सोरनिबा थैया मदद खालामहैयो बिनि जिउखौ फोथांनानै लाखिनायाव दा नंखायनो बेखौ बयखौबो खालामनो थाखाय आं खावलायो
Kabar gota hor. Principal Dr. Masa Debrang Musahari Bintangku Goybari Kaulaibai Profession Habapario Bahagalan Hanai Chirang Jilla Bodo Solaya Pandi Jogen dari saat Bintangku Goybari Kaulaibai Chirang Jilla Dr. Putri Apandi Goybari Kaulaibai Chirang Jilla Commissioner Onmanio Sumudro Gupto Kaisap Tangria Are Be Habapariyo Telau Singlau Busumutani Musukayo Bibar Baunu Takhailingani Labadanai Telau Singlau Busumutani Angbe Bisi Bazi Anmati Busumutari Are Bitangni Nokhoni Sudruma Bai Bahagi Umbai Logan Busumutari Are Kasi Nokhoni Sudruma Bitangman Be Habapariyo আজি Simla Busumutari Johlau তেখেতৰ ২৭তম মৃত্যু দিৱস তথা আজিৰ এই দিনটো আমি সন্ত্ৰাস বিৰোধী দিৱস হিচাপে আমি পালন কৰি আহিছোঁ আৰু এটো আমি এটা আদৰ্শ হিচাপে লৈছো যে সন্ত্ৰাসবাদ আৰু সন্ত্ৰাসী কাৰ্যকলাপ এটো সমাজৰ পৰা নাইকিয়া হ'ব লাগে আৰু বিগত ৩টা দশকত আমাৰ অঞ্চলত ইয়াত গণতান্ত্ৰিক আৰু মানে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম ইয়াত চলিছিল সেই আন্দোলনত আমি কিছু পাইছো আৰু কিছু হেৰুৱাইছো আৰু যিখিনি পাইছো এতিয়া বিটিসি আৰু বিটিআৰ শান্তি চুক্তিৰ পিছত আমি এটা শান্তি আৰু অহিংসাৰ এটা পৰিবেশ আমি পাবলৈ সক্ষম হৈছো আৰু ইয়াৰ এই শান্তি আৰু অহিংসাৰ যি পৰিবেশ সেইটো আমাৰ কাৰণে এটা বৃহৎ সম্পদ হয় আৰু এটো আগুৱাই লৈ যাই প্লাই আমি সমাজ এটা সুস্থ সবল সমাজ গঠন কৰাৰ কাৰণে আমি এতিয়া কাম কৰি আছো সেই সময়ত Simla Busumutariয়ে মৃত্যুবৰণ কৰিব লগা হৈছিল এটো এটা বেয়া পৰিবেশ আছিল আৰু এই পৰিবেশত তেওঁ সেই এটা আত্মবলিদান দিব লগিয়া এটা পৰিবেশ আহিছিল আৰু সেই পৰিবেশ এতিয়া নাই Simla Busumutariৰ মৃত্যুয়ে সমাজখনক এটা নতুন গতি এটা নতুন চিন্তা এটা নতুন মানে দিক আনি দিছিল যাৰ কাৰণে আমি এতিয়া শান্তি পাবলৈ সক্ষম হৈছো অহিংসাৰ এটা পৰিবেশ পাবলৈ আমি সক্ষম হৈছো আৰু আশা কৰিছো অনাগত দিনত আমাৰ এই শান্তি অহিংসাৰ যি পৰিবেশ এটো আমি এটা আদৰ্শৰ মাজেদি আমাৰ এই সমাজখন আমাৰ বদলেন অঞ্চল আৰু সমগ্ৰ অসমত আমি গঢ় দিব পাৰিম যাৰ কাৰণে বড়োসকলৰ এই শান্তি এটা প্ৰতি যি এটা মানে প্ৰদৰ্শন কৰা আৰু শান্তিৰ প্ৰতি যি আমাৰ অহিংসাৰ প্ৰতি যিখিনি কাম কৰা তাৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো সশস্ত্ৰ বিদ্ৰোহী সংগঠন সকলে আজি শান্তি চুক্তিত আবদ্ধ হৈছে আজি এই কাৰ্যসূচীৰ লগত আমি এটা কাৰ্যসূচী লৈছো যে বিট দ্য টেৰৰ অফ ড্ৰাগছ এণ্ড হিউমেন ট্ৰাফিকিং মানুহ সৰবৰাহ আৰু ড্ৰাগছৰ ভয়াৱহ ৰূপত যি গা কৰি উঠিছে সমাজখন ধ্বংস কৰি পেলাইছে সেইটো নাইকিয়া কৰিবৰ কাৰণে ইয়াৰ পৰা পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে আমি এটা থিম বাছি লৈছো আৰু লগতে যি সকলে বিভিন্ন বেমাৰত ভুগি আছে বিভিন্ন সমস্যাত ভুগিছে হস্পিটালত মানে ব্লাডৰ তেজৰ নাটনি হৈছে এক্সিডেন্টত বিভিন্ন তেজ আমাক ব্লাড ৰাখা হয় ইয়াৰ কাৰণে আমি ৰক্তদান কাৰ্যসূচী বা ইয়াত ব্লাড ডোনেশ্যন কেম্প আমি ৰাখিছো 200 ইউনিট আমি R&D হস্পিটাল GSB সিভিল হস্পিটাল দুইটা হস্পিটালত এই স্থানৰ পৰা আমি প্ৰেৰণ কৰিম বাক্সা ওদালগুৰি আৰু তামুলপুৰ নিজা নিজা জিলা ভিত্তিত সিভিল হস্পিটাল বিলাকত তেওঁলোকে ৰক্ত প্ৰেৰণ কৰিব আৰু তাৰ যোগেদি আমি এটা নিদৰ্শন কৰিব বিচাৰিছো যে মানৱতা যি হিউম্যানিটি মানে প্ৰতি আমাৰ যিখিনি দায়বদ্ধতা আমাৰ যিখিনি কাম কৰিবলগীয়া আছে সেইখিনি কাম আজিৰ এই Simla Busumutari যে মৃত্যু দিৱস আৰু মানে সন্ত্ৰাস বিৰোধী দিৱসৰ কাৰ্যসূচী দি আমি মানৱতাৰ এটা দিক বা মানৱতাৰ এটা নিদৰ্শন আমি এটা মানে এক্সাম্পল হিচাপে আমি লৈ পেলাই এইটো কাম আমি বা এই কাৰ্যসূচী আমি ৰাখিছো ধন্যবাদ জাতিৰ স্বাৰ্থত সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছিল BLT জাতিৰ স্বাৰ্থত সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছিল NDB আৰু ইয়াত ঘাত প্ৰতিঘাত সংঘাত বিভিন্ন সময়ত বহুতো ঘটনা পৰিঘটনা হৈ গল কিন্তু আজি
এই BTC 2003 শান্তি চুক্তি আৰু BTR 2020 শান্তি চুক্তিৰ পিছত যিসকলে সশস্ত্ৰ মানে কথা কৈছে বা বন্দুক বাৰুদ যিসকলে উঠাই লৈছে সেই বন্দুক বাৰুদ বা সশস্ত্ৰ যিখিনিয়ে আজি মানে পুনৰ আৰম্ভ কৰিব বা তেনেকুৱা এটা পৰিৱেশ মানে সকলোৱে এতিয়া মানে কৈছে সেই পৰিৱেশটো এতিয়া আৰু নাই আৰু তেওঁলোকে জাতিৰ কাৰণে কিমান কাম কৰিব বিচাৰিছে তেওঁলোকৰ জাতিৰ স্বাৰ্থ জাতিৰ কথা বা জাতিৰ দৃষ্টিভংগী কিমান আছে আমাৰ এইটো প্ৰশ্ন হয় তাৰ কাৰণে সেইবিলাক গ্ৰুপবিলাক সেইবিলাক যিবিলাকে চিন্তা কৰিছে সেইটো কোনো প্ৰয়োজনীয়তা নাই বুলি মই ক'ব বিচাৰোঁ ইয়াৰ কোনো ৰিলেভেন্সি নাই আৰু ইয়াৰ কাৰণে সেইবিলাকক আমি নজৰ দি পেলাই কোনো গুৰুত্ব নাই ইয়াৰ কাৰণে চৰকাৰ আৰু প্ৰশাসন সেইবিলাক যিবিলাক মানে লোকে বা যিবিলাক মানে কম সংখ্যক ব্যক্তিয়ে তেনেকুৱা এটা নতুন কথা চিন্তা কৰিছে তাৰ প্ৰতি চৰকাৰে মানে দৃঢ় পদক্ষেপ ল'ব লাগে আৰু ষ্টাৰ্ণ একশ্যন লৈ পেলাই তেওঁলোকক দমন কৰিব লাগে বুলিহে মই মানে আহ্বান কৰিছোঁ আৰু দাবী জনাইছোঁ ধন্যবাদ दुलाराय बर' फरायसाया दिनैसिम 27 बोसोर उदखारि बेरेखा सानखौ फालिबोबाय थादों दा उदखारि बेरेखा सान फालिनायनि गेजेरजों जोंनि समाजाव जे उदखारिनि जा थासारि बे थासारिया सोमजिबाय दङमोन असान्तिनि बेरेखायै जोंखौ माने गसंथानो थाखाय सान्ति सृष्टि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जा थासारि सोमजिनांगौ बेखौ दिनै जे हान्जा सुरनायनि माने दावगानायनि मोनसे हाबाफारि आं बेवहाय आथिंनि हान्जा सुरनायनि बाथ्राखौ बुङाखै स्पिरिचुवेल एन्ड मेन्टेल हान्जा सुरनायनि बाथ्राखौसो बुंदों बर' हारिनि फाफ्लियाव सिलाय दोननानै बर' हारिखौनो थांखिनानै सोरबाया गावबाय दङ नामा बेखौसो उदखारि सान फालिनायनि गेजेरजों जोङो दिनै नायबिजिरनायनि बा नायसंनायनि सम फैदों आंनि बेक्तिगत मोन्दांथिया बेखौसो बुंनो नागिरदों जोङो बे सानखौ फालिलांबाय थागोन नाथाय जोंनि गेजेराव जाय थासारिखौ सृष्टि खालामनानै हासार दै आरो माखासे मा होनो थासारि सृष्टि खालामनो नागिरदों गाज्रिनि बिफां गायनो नागिरदों बेखौ नोजोर होनायनि सम फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय दिनै 30 जुलाइ 27थि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी मुंख्लं सानावहाय उदखारि बेरेखा सानबो फालिनाय जायो बे बुब्लियावहाय आं गिबियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बै बुब्लियाव जि थासारियाव बिथाङा गावनि सुप्रिम सेक्रिफाइसखौ खालामबाय बेयो जोंनि बर' समाजाव मोनसे टार्निं पइन्टमोन आरो बर' समाजावहाय जि गावजों गाव बिदा फंबायनि जि मोनसे बुथारलायनाय जि थासारि बेखौ जेरैखि जायाबाबो फोजोबनांगौ बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा उदखारि सानखौ बिथांनि थैनाय सानखौ फालिबोबाय थानाय जादों ओंथिया बेनो जे बर' समाजाव मोनसे गावनि राजखान्थि मोन्थायखौ लानानै संग्राम खालामगोन बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया नाथाय एट द टाइम बे संग्राम खालामनायनि लामायाव जाहाथे बिदा फंबायजों बुलायलायनानै जोंनि गेजेरावहाय धंस जालाया बेखौबो जों नोजोर होनानै जोंनि समाजाव उदखारिनि जि थासारि बेखौ जों फोजोबनांगोन बे बाथ्राखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा सिन्थाखौ खालामबोदों दा बुंनो थाङोब्ला दिनैनि थारिखआव गोलाव सम 27 बोसोर जाबाय गोबां थासारिनि गेजेरजों जों बारग'बोबाय आरो दिनैनि थासारियाव बर' समाजाव गोजोन थासारि फैबाय दिनै बिदा फंबायनि नांलायनायबो गैला आरो गमामायैनो सैथोआ जेब्लाबो जै जायो आरो जोंनि नाजाथाबनाया दिनै मोगथां मुलुगाव महर मोनफैबाय जे उदखारि हाबायादि खुनु समाजाव जायगा थानो नाङा बे बाथ्राखौ जों दिनै बयबो बुजिदों आरो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैबाय बिदा फंबाय बुलायनायनिबो गैला राजखान्थि मोन्थायखौ लानानै जि संग्राम बेबो जोङो सुक्ति खालामनायनि गेजेरजों दिनै जों फोजोबफैबाय राजखान्थि मोनसे बेबस्थानि गेजेरजों समाज दानायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC सरकारा सोलिगासिनो दङ गोजोन थासारिया मोनसे जोंनि थाखाय खोब बरायथाव मोनसे थासारि बेखौनो खाबु लानानै गोग्गो राजखान्थिनि गेजेरजों
बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जि मोनसे रैखाथि आरो जिउ रैखा होनाय आरो जौगानायनि जे हाबाफारि गावजों गाव अनलायनायनि जे थासारि सोरजिनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो आं मिजिंथिदों जे बयबो दिनै गोजोन थासारिखौ बरायनानै बिटिसि सरकारा जिखिनि जौगानायनि हाबाफारि लाबाय थादों बेवहाय बयबो मदद होबाय थादों आरो होलांबाय थागोन आरो इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव खुनु पद्दे जेरैखि जायाबाबो जिखि थासारियावनो बिदा फंबायनि जि भुल बुजिलायनाय गावजों गाव जिउ खहा खालामलायनायनि जि थासारि बे जाहाथे खुनु पद्दे फैफिना जिखि थासारियानो जाया मानो जाहाथे फैफिना जुक्तिबादि जा जों बयबो मोनसे थासारिनि गेजेरजों सावरायलाय सोर मोजां जादों सोर मावदों सोर मावाखै बिनि सायाव जोङो मोनसे गावजों गाव बिजिरलायनो हायो बुंथिलायनो हायो गावनि बाथ्राखौ जों फोरमायलायनो हायो बेजों जों नांलायलाय बाथ्राजों जों नांलायलाय जों बयबो साजेसन होलायलाय नाथाय सोरनिबा खहा माने जिउ खहा जालायनाय बे थासारि जाहाथे जोंनि समाजाव फैफिना बेनि थाखाय जों बयबो जोथोन लानांगोन आरो आं मिजिंथिदों नैबे उदखारि सान हाबाफारि जि लाबाय थादों बे समाजाव इयुन जोलैयाव बे समाजावदि उदखारि हाबाफारिया थानो नाङा जायगा गैया आरो दा उदखारि सान फालिनायजों लोगोसे बेवहाय माखासे हाबाफारि लानाय जादों जे ड्राग्स जे जोंनि उन्दै उन्दै जे जाखांफुनाय जि सेंग्रा जाहाथे जे फेग्रा मुवा बेसादजों जाहाथे गब'आ ड्राग्स जानानै जाहाथे जिबना धंस' जाया बेनि सायावबो मोनसे एवारनेस दिनै लाबोबाय थानाय जादों बे गासै हाबाफारिया समाजाव मोनसे मोजां माने मोनसे माने मेसेज थांगोन बाथ्रा फोसावजाबाय थागोन आरो आं सानो जे दिनैनि थासारियाव जोङो ड्राग्सजों गब'नायनि जुक्ति गैया गावजों गाव जुक्ति गैयालासे नांलायनायनि बाथ्रा गैया जे गोग्गो समाज दानायाव बयबो जुक्तिबादि रावजों जाहाथे बाहागो लायो आं बेखौ खावलायगोन आरो फैबाय थानाय समाव जों गोग्गो समाज दानायाव बयबो जाहाथे बाहागो लायो बेखौ आं खावलायगोन